खुलुमबाय बे समाव मोनसे रादाब दैबानानि जाहोनाव खैफोद दैबानानि दैनि थाखोआ 45 मिनिटाव 22 फुट बांदों न'फोर आरो गारिफोरा बोहैखारलांदों आरो सा 43 सुबुंफोरनि जिउ खहा जेराव सा 27 हिनजावसाफोरा दासिमबो गोमानानै दं सुलुंनि बायदिब्ला आमेरिकानि टेक्सास रायजोआव रोजा अखा हानायनि उनाव दैबाना लोमसावनाया गोबां खहा खालामदों बे दैबानाया ओरैबायदि गिख्रंथावदि दासिमाव 15 गथ'साफोरजों लोगोसे सा 43 सुबुंनि जिउ खहा जाबाय बे जाथायखौ रायजोनि बावैसोनि जारिमिनाव बयनिख्रुइबो खैफोद गोनां दैबाना महरै बरनायनाय जादों रिपर्टफोरनि बायदिब्ला खैफोदनिफ्राय सा 850 सुबुंफोरखौ रैखा खालामनाय जादों जेराव सा 8 जोखोम जानायबो दं जिउ खहा जानाय सा 43 सुबुंफोरनि गेजेराव सा 28 बैसोगोराफोर आरो सा 15 गथ'साफोर दं मख'नो गोनांदि 4 जुलाइआव गोबां अखा हादोंमोन जायनि जाहोनाव ग्वाडेलुप दैमायाव दैनि थाखोआ हरखाबै बांदोंमोन 45 मिनिटनि गेजेरावनो दैनि थाखोआ 26 फुट बांदोंमोन जायनि जाहोनाव केबिन कार आरो न'फोराव दैबाना जादोंमोन बेफोरनि गेजेराव केम्प मिस्टिकआ बयनिख्रुइ बांसिन गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरनि गेजेराव मोनसे बेयो दैमानि सेराव थानाय मोनसे इसाई सामार केम्प जेराव सा 750 हिनजावसाफोरा थायोमोन पुलिसनि बायदिब्ला बादायाव थाग्रा सा 27 हिनजावसाफोरा दायो गोमानानै दं आमेरिकानि खौरां बिजोङा फोरमायदों दि बिसोरनि गेजेराव खमैबो सा 4 हिनजावसाफोरनि जिउ खहा जाबाय